हे लोगोफोर जोङो दा मुभि नायनो फैदोंमोन माने फैदों आरोना ओमफ्राय जोंनि सिट नाम्बारा माबायदिमोन मिथिबायना लोगोफोर मानो होनबा जोंथ' सानै नायनो फैदों लोगोजों आंजों ओमफ्राय जोंनि गेजेराव माने सानैनि सिट दङमोन ओमफ्राय थेवब्लाबो जों दानदों आरोना माने जों माने पुरा गोजौआव जिरायनो लुगैदों ना ओंखायनो ओमफ्राय मा खालामदों जोङो थांनानै एडभान्स थांनानै सोंहैबायब्रा जों माने नोंसोरो जों माने बे सिटआव जिरायनो हागोन नामा होननानै माने जों एक्सेन्ज खालामबाय आरोना ओमफ्राय मोनबायबो फाइनालि मानसिफोरा एसे मोजांखायसो नङाबा किसुमान माने बुहुत बोरैबा थायो मानसिफोरा माने अख्रा बिदि थायो होनो नागिरा जुदि होआमोनबाथ' जों एसे गोजान जिरायनांसिगौमोन आरो माने नायनोबो इन्टारेस्ट मोननाय नंलामोन खिन्थु जेथिया जमा लोगोफोरजों नायो अब्लाथाय इन्टारेस्टआथ' बांद्रायखायो नालाय ना ओमफ्राय नायबाय जोङो फिल्मा माने मोजाङानो फेमिलिजों नायजायो आरोना जेबो बिदि गाज्रि गैया ओमफ्राय नायजायो बिदिनो थिग थाक मोजाङानो आरोना ओमफ्राय लोगोफोर आं बिनि गानफोरखौ बिराद मोजां मोनदों आरोना आं मोनसे भिडिअ'आव बिनि गानफोरखौ होदोंमोन नोंथांमोना माबायदि मोनदों आंनि कमेन्ट सेक्सनाव खोन्थालाय खिन्थु आंथ' बिराद मोजां मोनदों गानफोरखौ आरो जोङो सिङाव गोजांगोन होननानै एक्सट्रा माने जि लांखादों बेगाव सोनानै थांनाय लोगो लोगोनो आराम जोमनानै आथिं थिखांलायनानै जों जि आराम नायबाय आरोना बे साइडनाथ' जोंखौ ओरैबायदि डिस्टार्ब मोनदोंदां आरोना माने आंनि साइडथिंबो मोनसे कापोल आरो बे लोगोआ बिनुआ बिनि साइडथिंबो मोनसे कापोलमोन आरोना जों सानैया ओरैबायदि दावराव स्टार्टिंनिफ्रायनो फिल्मानो स्टार्ट जायाखै जानायनि दावराव नायनायनि दावराव माबा माबि बिसोर बहुद डिस्टार्ब मोनदों जानो हागौ आरोना जोंखौ बाट जेबोथ' बुंनो हाया नालाय किसुमाना बुङो हायाबा खिन्थु दा हौवाफोर दङ नालाय ओंखायनो लाजियो आरोना निजेखौनो रांखिनि देखायनो आंथ' बिदि लाजिग्रा नङालै आं जि बेखौनो आङो बाहेरायावबो देखायखायो जेबो नायखाया आङो ओमफ्राय नायदो जोंनि ड्रामाफोरा माबायदि एक्टिङा मा नायनो जोहोलि खिथिनाया बा दुगिमारिनो निजेखौनो आयौ बेथ' स्टार्टिंनिफ्रायनो जानायनिफ्रायनो गारला माने फिल्मानो स्टार्ट जायाखै जिरायफैनाय लोगो लोगोनो पपकर्नखौबो होफैबाय नालाय होफैग्रायाबो थुसिगासिनो एकदम नायनायनिफ्राय बांसिन जानायावसो बेस्थ' बेना आरो ओरैबायदि डिस्टार्ब नायहैनायावबो ना खोमा खाथियाव बेव ओंखारबोनायनि उनाव नै आगैमोनखौ लोगो मोनबाय बिराद मोजां मोनबाय आरोना लोगो मोननानै सोरबा जुदि माथो होयोब्ला बिराद मोजां मोनो बिदिनो मोजां मोनबाय बेसे 200 लागोन दंखायो नामा आंनो नांगौ आंना गैला मा कालारखौ नांगौ टिप्स लागोन आं आं इखौ ला एखे लानो नामा ओमफ्राय एखे ला गैला एखे बेखौ मोजां नुदों आंबो बेखौनो लानोसै ना बेखौ लानोसै आङो नोङो लाखो एखे लानांगौ नोङो नै दङ बे आंनि बेगा आंनि फेभरेट नोंखौनो नुवाखैमोन केमेरा हमनो नोंखौ नुवाखै नुबाय दायो फैदो नुवासै दे फैदो नुबाय पेकेटसो लांखानांगौ बायो ना मायो सिफेन्थं होनलायलायनो लांगोन बेखौ नोंहा दै बथल दंना गैया दै बथल दं लांगोन बेसेबांथाय आंनो माबाखौ नांगौमोन गेलेग्रा बुस्थु ओरै गोजौआव नाय बथल मेरला दङ ला नों बैदिखौ नङालै गथ' गोरलैनिखौ लायो नामा बैदिखौ लाबाय आंनो दै बथल दंखायो पिंकआ लाय आं आंना दंखायो गुफुर कालारनि नै बेखौसो नांगौ नैखौ हानोलाय गाहायनिया फैयो हनै साइड नों लागोन आंना दंखायोहाय आं सानसेयाव
जानायनिफ्राय एखे आरो गिदिरसिन नङा एसे बेलेग नोंनो गासिखौबो बायना होजोबनांगौ आरो आङो दे गोबावजों खनसेसो बिखायोदा आंलाय मालाय थांगोन माबायाव लादो थिमाय थायो बेखौ लांबानो जागोन लां लाला फैदोहाय ओइथिंसो लागासिनोमोन जाबाय दे नांबाय बेखौसो नांगौमोन आंनो बे बुस्थुखौ खिन्थु आंनो बिदिखौ नांगौ एक्जेक्टलि बिदिखौ नाङा एसे प्लेनखौ नांगौमोन आंनो एलाय गिदिरबो दं मा बानायनो केक केक खिन्थु आंनो ग्लासनिसो नांगौ बे प्लास्टिकनि बायदिसो ग्लासनिसो नांगौ बिल खालामबाय दा जोंना जाबायाव बिया केफेआव फैनांगौमोन ना नोंसोर फैबाय नामा आं थांगोन ना फैगोन माबा हेलमेट नुना दहाय फैदों हेलमेटजों नायनाय माने मा फिल्म नायो मा मुभि नायो बेनिनो एसे माबा गोसोआव नामा थाबाय थायोना एसे जायो सातमा ना सातमा जानानै थाबाय थायो बेयाव दङ पस्टनि कालारा मोनसेयाव दंमोन मोनसेना एबिसिनिया फिल्मखौ नायनो माबायदि मोनखो नोंथाङा थिगानो बांद्राय मोजांद्रायबो नङा ना थिग थिग आरो थिग थिग आरो थिग थिग गिदिर उन्दै नायजायो ज'नो फेमिलि नायजायो नै गोदो आङो एसपिएमाव क्लास लाबा बेयाव नालेंखर लोङोमोन आं नै जुआ जु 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 एयावसो थानांगौमोन गाबोन थांगोन ना गाबोन थांमारसै दा बे अखा हाबा बोरै थांगोन बेदर जानो लुबैदों नोंनि केमेरा गोदानजों गाबोन फट' खालामनो गाबोन थांसैला ओइ आयौ नाया आं मोजां मोना बोथियाखौनो मोजां मोनो बोथियाखौबो जायो थुरिखौ मोनामनाय मोनो ना मोनामनाय मोनो गोरा गोरा ना जाया दा जाखायानो फ्रायखौ गोथाव मोनो आं फ्रायाव मोनो नोंनि केमेरायाव भिडिअ लाजाया ना लाजाया लाजाया जाबाय खथ' मोजां स्ल' मसन नायनो मोनायाव स्ल' मसन दं थायो आरो स्ल' मसनबो लाफेरदोंबा केमेराखौ आं इदिसो लादोंना ओंखायनो इदि मोनो नै खथ' मोजां मोजां आपल'ड होआखैसो आं नैलाय आं बेखौ स्ट'रि होनायालाय रोङाबालाय आंलाय साफायनो थाखाय गोदोनिफ्राय बैखौ मोनसेखौ होनदां गोलावा नों साफायनाया नोंनिया मोजां नुना सोर साफायनांगौ आदा आब' बिनिता भिडिअ'आव थांगोन नै माने खोमसिबाबो माबा नुयो एसे गिदिङा जाबाय सानावथ' आरो मोजांसिन मोनो आं एफा माबानो थांनायनि एसे थांनायाबोथ' फालथु थांबा नालाय ओमफ्राय लागोन केमेरा लागोन आंनाव एप दंखायो एक सेकेन्डआवनो खिन्थु आं रोङा दा थांनानैसो सोलोंहैनो दखानिया फोरोंहरदों आरो फोरोंहरनायालाय ओमफ्राय आं हारसिं खालामनायाखैना खालामनायबा रोंगोन लोगोफोर बिथाङा केमेरा गोदान लादों स' गाबोन जों टेस्टिं खालामनायगोन नायनोसै माबायदि गोथाव जायो नोंथांखौ दासतानो हानो आंखौ बे फोराखौ मानो फोरदों होननानै ना बे फोराखौ एक्सुवेलि जेब्ला जोङो मुभि नायनानै बाहेरायाव ओंखारबोबायमोन ना सिटि सेन्टारनि
ओमफ्राय बेहाय आङो सासे पन्डिता माने सासे पन्डिता फैनानै आंखौ डाइरेक्ट खननानै होदों ओमफ्राय आं बेहाय जेबो होनदिया आरो जाबाय ब्लेसिंबो मोनो नालाय ओंखायनो मोनसिगोन नामालै मोनथ'वा जोंहा दा खेबसे देखायनोसै जों दा लोगोनाव डाइरेक्ट फैदों आरोना बे लोगोजों दसे टाइम स्पेन्ड खालामफैबाय साहा ता लोंबाय माबाय मा होनो जों बेखौबो लिंदोंमोन मुभि नायनो ओमफ्राय बेयो दिनै सोलाबा होननायखाय थांदिया आरोना लांदिया